खुलुमबाय, आंनि बड'लेण्ड बिबुंसार इउटुब चेनेलाव फिन बयखौबो बरायनाय थाबाय। आं दिनै मोनसे फिसा टपिक लानानै मोनसे बिबुंथि बानायनानै लाबोदों। अन्नानै नोंथांमोनहा आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों खोनासंलांदो। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा खोनासंलांनायनि गेजेरजों नोंथांमोनहा सोरबाफोर गोदान दंब्ला अन्नानै आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो। दानिया खोनासंलांदो आबुं बिबुंथिखौ। आं दिनै राजनितिकनिनो बाथ्रा बुंबावनो सानदों। जाय राजनितिकखौ लानानै मोनसे रायजोआव मोजां गाज्रि खुंनाय, सोरबा बायदि रायजोआव मोजां, सोरबा बायदि रायजोआव गाज्रि खुंनाय, बे सरकार, जाय सरकारनि आखायाव गासै आखायाव थायो होनजायो। बेखायनो बे राजनितिक सोमोन्दै आं दिनै फंनैसो बिबुंथि होनो सानदों। स्पेसियेलि आं BPF पार्टिखौ बुंनो सानदों। नाथाय आं मोनसे बाथ्राखौ रिकुवेस्ट खालामनो सानदोंदि आं मोनसे पार्टिनि जानानै दि बुंदों बे बाथ्राखौ, बेखौ रावबो साननाङा। बिनि थाखाय आं बयनिसिमबो क्षमा बिग्रोनाय थाबाय। दानिया खोनासंलांदो। फ्राय दा गोदान सरकार, BTC आव गोदान सरकार दानायनि उनाव BPF पार्टिनि गासै MCLA फ्रानो BTC सरकारनि सेसन, जेनाखि मिटिं, काउन्सिल मिटिं, बाजेट सेसन, बेफोरबायदियाव बाहागो लायैखौ नुबाय थानो मोनदों। बियो जोबोद दुखुनांथाव। मानो होनबा आं बुंनो सानदोंदि मोनसे रायजोआव अपोजिशन पार्टिखौ जोबोद गोनां होननानै साननानै लानांगौ। मानो होनबा रायजोआव बा दा जोंनि BTC काउन्सिलाव अपोजिशन पार्टि जायनाखि बिसिनि रला गोख्रों जानांगौ, नाथाय दा बे रलखौ बिथांमोनखौ लानाय नुवाखै। मोनसे बेस्ट गभर्नमेन्ट जानोबा, मोनसे मोजांसिन गभर्नमेन्ट जानोबा अपोजिशना गोख्रों रल लानाया गाहाम। मानो होनबा बिनि दारैसो आसि दिन्थिनानै थुनो हागोनदि उमुक बायदिया जायासै, उमुक बायदि बिला पास जानो मोना, बेफोरबायदि आरो। नाथाय दा बिसोर बाहागो लायैया जोबोद दुखुनांथाव। मानो होनबा दा गावसिनि उल्थायै मोनसे माबा आयेन बा माबा मोनसे बिल पास खालामोब्ला अब्ला बेखौ अप'ज खालामनो बिथांमोनहा माबोरै? दा बेखायनो नेक्स्ट टाइमाव बिथांमोनहा जाहाथे नुजाफैयालासिनो दाथाथोंसै। अन्नानै बाहागो लाफैदो। जानाखि प्रमद बर' साराबो अपोजिशन पार्टिबाबो गासिबो MCLA-नो माबा मोनसे बिबान होनो होननानै समाय लादोंमोन। बेखौ नायोब्ला बिथांमोनहाबो माबा मोनसे बिबान मोनगोन, जाहाथे गावसोरखौ, जेनेबा BPF-नि MCLA-फोरखौ जाय सापर्टारफ्रा दिखांनानै हरबाय, बिसोरखौ एसेबाबो बिसोरनि थाखाय मोजां खामानि मावनो हानाय बायदि बिबान होगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन, प्रमद बर' सारा। बेखायनो बे बिबानखौ लानो थाखाय बिथांमोनहा नेक्स्ट टाइमाव नुजाफैथोंसै। आरो नङाब्ला बिथांमोननि जानाखि डेन्जार मोनसे बाथ्राया जाहैबाय, बिथाङा जानाखि सिमां नुबोदोंमोन, जेरै फार्स्ट टाइमनिफ्रायनो जेनेबा BTC सरकारा इलिगेल सरकार होननानै बिथांमोनहा कर्टआव केस होबोबाय थादों। दाबो बिथांमोनहा बेखौनो साननानै लायो। आरो बिथांमोनहा बुंबावदोंमोन दि
आसाम एसेमब्लिनि इलेक्सननि उनाव बिथांमोनहा गोदान सरकार दाफिनगोन, बेबो मोनसे बिसिनि सिमांमोन, नाथाय गासैबो फेलें जाबोगासिनो। आरो दाबो बिथांमोनहा मा सिमां सुजुबाय थाखो, बिथांमोननि सिमांनि गेजेरजों नाथाय मोनसेबो फिथाइ मोजां मोनबोआसै। अबयसे बिथांमोननि माखासे MCLAफ्रा गालांगासिनोसो दं। दा बेखौ नायोब्ला MCLAफोर गालांनायखौ नायोब्ला बिथांमोननि BPF पार्टिया इनडेन्जाराव दङ आरो सापर्टारफ्राबो जानाखि बिसोरनिफ्राय मोनसेबो मोजां खामानि मावनाय मोनाब्ला बिथांमोनहाबो लासैनो गालांबाय थागोन होननानै जों मिथिनो हायो आरो सानहरनो हायो। बेखायनो बिथांमोनहा नेक्स्ट टाइमाव बाजेट सेसनाव बाहागो लानानै बिथांमोनहा गावसिनि बिबानखौ लानानै थांथोंसै। आं बेखौ प्रमद बर' साराबो बिथांमोननि थाखाय मोनसे फिसाबाबो मोनसे बिबान होथोंसै। आं बेखौ आंनि बे बड'लेण्ड बिबुंसार इउटुब चेनेलनि गेजेरजों बिबुंथि बायदि मोनसे हगारनाय जाबाय। बिथांमोननिसिम जाहाथे आंनि बे बिबुंथिया खोनासंजाहैयो, बिथांमोनहाबो खोनासंहैनो मोनो। अननानै नायगिरि बिथांमोनहा शेयार खालामथोंसै। प्लिज शेयार खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो गोदानफ्रा साबस्क्राइब खालामथार। आंनि बिबुंथिया बेखिनिल'आनोमोन। अननानै नायनायनि थाखाय साबायखर बावनाय जाबाय। गोजोन्थों।